रावबो गैथारलै थिंजाय गिथावना बेनो लोगोफोर नहकालिका फल्सआ स' लोगोफोर नोंथांमोन गासैखौबो आंनि बायदि मैया बे चेनेलाव फिन खनसेबाव शिलंनिफ्राय बरायहरनाय जाबाय नहकालिका फल्सनिफ्राय आङो नोंथांमोननो नैबे समाव नहकालिका फल्सखौ फारि फारि आङो दिन्थिलांगोन नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय दा जोङो नहकालिका फल्सआव मोनफैलायबाय नहकालिका फल्सखौ नायहैलायनोसैलाय दा जोङो आथिं नायहरनि आं र' माथिं हाबनांगौबा लामाफोरखौबो बारा मिथिलाय लाङा आयु जेबोखौनो नुहुरखाया बेसेबांबा गोजौ नै आयु हात्स फाग्लासोलै हात्स जोमै गोजा आयु माथिं हाबनांगौबा नैबे गासैबो दखान गोजा नहकालिका फल्सनि फिसा फिसा दखान बरिया औवानि बायदिसिना खालामनानै फानदों दखाना फिसा जानो हागौ खिन्थु गोबां माल दङ गारि स्टेन्ड बेफोर गासिबो गारिखौ गासिखौबो दोनजोबदों बेयावनो बेखिनियावनो बिराद मोजां रेस्टुरेन्ट साफाथार रेस्टुरेन्टआ एसे देखायनो आङो नै नहकालिका फल्सनि रेस्टुरेन्टखौ बिराद साफाथार हाबलांनि ओरैजाय आङो नै टफिफ्रा जि मोजां दङ बेयावहाय मा दं बेयावलाय गोलावथारलै माथो सोब दखानानो गोजा ओरैजाय गाहायथिं थांनो हायो थांगोन आङो दा दसेनि उनाव बिथिं मानसिनि राव खोनादों बेरायफैदों बिथिंजाय आं नायहैनि र' एसे Mix from the top, no? Yeah. Are you sure? Wait. Lot of people. हांथोनो मोनजोब्बाय फुरा नै जोंनि
बगामाथि खाथियाव ग्रासलेण्ड थानाया बेबायदिथारनि बे हाग्राया बेनो आरो एकदम एक्जेक्ट गोबां मानसि फट' खेबलायनो फैदों इथिंजाय ओइ आगोलावबो दङ आरो आं बिथिंजाय एसे थांथारनि र' माखासे भिउ दङ बे भिउसफोरखौ आङो नायजोबनि ओरै गिदिंनानै फैगोन आङो नै रावबो गैया ओरै सानैल' मानसि दङ केमेरा खेबलायदों आरो ओरैजाय थांथारगोन आङो मा दङ नायहैथारनि बा मासे समायना बेसेबांबा गोजौआव दङ जोङो दा बेनिफ्राय गाहायाव वाटारफल दङ बेखौ एकदम नुहुरखाया जोमैयानो गोजा नै दाबो जोमै दङ नैया बिरबायलाबायगासिनो दङ जोमैया दा थेवब्लाबो आङो नैबे एसे प्लेन एरियाथिं आङो दा थाबायगासिनो दङ मा मा दङ बेखौ एसे नायनो होननानै ओइ आगोलथिं एसे न' गंनैसो नुहुरदों लुनानै दोननाय दा बेखौनो आङो नायनो थाखाय इथिंजाय फैनाय जादों अखाया जुदि बोरैबा हानानै होयोबा सेसखा आङो सिजाजोबखागोन खारस्लाबनो हानाय नङा आङो बेसेबांबा गोजानाव मोनफैबाय दा बै दखान बायदिसिना मुवा बायदिसिना बेसाद फानदोंना बेनिफ्राय आं बेसेबांबा गोजानाव मोनफैबाय दा सिजाजोबखागोन आङो अखा हानांगौबा अखायालाय हानाय नङा दां आयौ गिलायलाङोलै हारसिंबाथाय मोनफैथारबाय आङो हारसिंनो रावबो गैखाया खिन्थु गिस्रुम गिस्रुमबो मोनलायलाङो फाग्लासो नै बेनिफ्रायनो फुरा गाहायखा नुहुरखाया जेबो माबाबो गैया बेयाव वालबो होआखै बिथिंजाय हरै आगोलथिंजाय होदों वाल बरियानो हैद गिथावनाथारलै हारसिं फैनो बिथिंजाय माबा गिस्रुम गिस्रुमसो मोनबाय आङो इनै सिख्रियाबो जा गिदिरखा इनै बिरबायबाय थादों इनै ओइथिं न' मोनसे दङ बेखौ न'खौ नुनायखायनो आङो फैदोंमोन बिथिंजाय नायनो होननानै बिथिंजाय फुरा हनै वाल सिस्टेम गाथिजोबनानै दोनदों बेसेबांबा गोजान आयु माथि थाबोखो ओइथिं थाबोबाय अखा फैगोन नामालै गिनाय मोनलायलाङो माथो हारसिं एसे नायहरनि आङो इथिंजाय होद गिथावनालै आयु नै होदस नै आयु नै फुरा जोमै गोजा नुहुरखायालै जेबो नै आयु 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 हैद गियोलां बाल गिलायलाङोलै हारसिं बिदि जायगाफ्राव फैजायालै लामाया बबेमोनबा हैद खारलांफिनसैलां हैद रावबो गैथारालै इथिंजाय गिथावना ओरैजाय नाय बा नै बेसेबांबा सोमखोर सोमखोरखा दसेनो सान्दुं दुंलायबाय नैया सान्दुं दुंलायबाय आङो दा नैथिं हाबलांनि लोगोफ्रा फैगासिनो दङ राजिब मोना बेयाव जिरायग्रा मोनसे बरिया खालामनानै होदों टुरिस्टफ्रा फैनानै मेङोबा नैबे जायगायाव दसे जिरायनो हागोन बेनि थाखायनो बे न'खौ बरियासो लुनानै होदों नै नाय नोंथांमोना बेयाव जिरायग्रा दङ बरियानो नै लेथ्रा जाजोब्बाय जिरायग्राया ओइ माथो मानसि दं बिथिंजायलाय थांनो हायो बिथिंजायबो गिथावनालै खिन्थु बाबा बथल गोबाय गोजा बेखिनियाव आङो
एसे आवगायलांबावनि ओरैजाय ओइथिं सानैसो मानसिफोर दङ सेंग्रा सानै दङ आंबो एसे हान्थिलांनो बिथिंजाय मा नुयो मा नुवा हागोन ना हायाबा बिथिंजाय थांनो खिन्थु बोथोरा एसे बुस्रांजोबना होबाय जोमैया गैला फुरा सान्दुं दुंबाय दा सोमखोर नुजोबखायो आङो थांथारनि माबायदि नुयो बिथिंजाय नायहैथारनि नायलांबाय थादो नोंथांमोना आं देखायलांगासिनो नोंथांमोननो बा नै अन्थाइ गोजा अन्थाइ गोथौ बिथिंजाय हानाय नङा नामा बिथिंजाय थांनो बिथिं हानाय नङागोनलै बिथिं हानाय नङागोनलै हागोन बारलांनोलाय हनै गोथौ गोथौ दंलाजोबो हायालै बिथिंजाय आङो ओइथिंसो थांफिनसै बा ओइथिं थांफिनसै आं हाया बिथिंजाय सान्दुङा हले दांखावखाबायलै सयथिनिबो गोगोम दुंना होखाबाय सान्दुङा सान्दुङा दुंना होलायनाय माबाया खारलांजोब्बाय जोमैया फ्राय बुस्रांजोब्बाय नै फुरा जोमै गोजा आयु नै बे बेसेबांबा गोथौआव दङ मानसि गलांनांगौबा नागिरबा मोननाय नङा बेयावहाय बा जोबोद गिथावनालै मा टाइपनि जायगा आयु हनै खर'फ्रानो बोरैबा मोनजोब्बाय आंहा नायलाय बुस्रांजोब्बाय फुरा सिङाव दै दङ वाटारफल दङ नुहुरा जोमैजों ज्राव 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 आवाज फैगासिनो लासैनो बुस्रांबाय वाटारफलखौ नै नुबाय बेसेबांबा गोजौनिफ्राय गोग्लैदों नै दाबो जोमैया दंबावो बुस्रांजोबाखै बुस्रांगासिनो एसे मोजां नुबाय लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबथ'नाय जाबाय बाय बाय लोगोफोर